दा दादिजों खखन ABCD होननो थागोन हा थादे लांफाला दे नोंखौ जों थांसै मा खालामदों हा नै धनिस्काया आबैजों बाम जादों सोरजों आबै हा जों दिनै दाबसे दुब्लियाव फैदों आरोना हाम्फेजों आंजों ओमफ्राय दा फैनो सोलाबथाराखैमोन बिराद हाग्रा जानानै दङ दुब्लियाव माइयाव फुरा बानलु हाग्रायानो जाफबजोबनानै दङ नै फुरा बानलु हाग्रा गोजा नै बेफोरो नै बिस्राना साफा जाजोबबाय आरोना हाग्रा फुनाया जोंना सिगांसिन गायनायमोन ओमफ्राय नै फुरा हाग्रा दंजोबो दिनैसो फैदों हाम्फेयाबो खामानि गैया हारसिंबा मावफैया सोरबा बे दुब्लि गेजेराव आं हारसिं फैनांगौ नालाय रावबो गैया आरो मा बाले मानबोजोब्बायसो खुरिया फारिया बेल'सो दंबाय खोमा दानि गिलायलाङो आं बै बिफां नुनाया बे सिमा आरोना ओमफ्राय ओरैजा ओरै बै लबार बागानखौ बारलांहोनांगौ हाग्रायासो नायथाव जाया मालाय सांगार जायाखै दे समायदों दा दासो हिन्जाव लानानै खामानि मावनांदों मानसिजों समान माइयानो बानलु हाग्रायाबो बानलु हाग्राया नोगोद माबा फैजायोना दे बिमा दा मोनायाव मोदोमनानै होगोन आं नोंखौ सामफ्रामबो लकेल दाउ ना मागुर गोथाव जाहोयो आङो बेखौ फुनो हायाबा बोरै जानांगौ बेलेगना मालाय हाग्रायानो दोंसेबो गैया नै मालाय दाखालि गोरलैयावनो फुदोंना जोंहा टाइमानो जाया बिथिं थांलाय बिथिं फैलाय दुब्लियावनो गाफैनो बेरायबाय थायो बेरायलायखै बिराद बुरजा दङ नै फुनांगौआनो बानलु हाग्रा गोजा जेबो नङा बिदि बानलु हाग्राखौ फुनो हायो आरो बेलेग हाग्रायासो बिराद गोरा जायो इसांबो गोरा नङा बै गिदिरा आखाइ फारनैजों बोलो होनानै फुनांगौ जायो दै लोङा नोङो हा बा बानाया आरो मेंजोबायबा साजोबबाय अयथासार हाग्रानि थिंथ' आयु पासता जासिगोन फुनोनो हाया नै आलिनिखौल' एसे दानबाय बिस्रा होगोनदां मालाय फैसाखौ नोंसिनावसो हैनो होनदों होमबालाय इयावनो लाखिखादो 90 थाखानो दिनैना धनिस्का मामा बे 20 थाखायानो थासिगोन आरो 20 थाखा उरां नागिरदों हा बैसानिखौबो सोदेरबाय होनोलै फैसाखौ 30 थाखाखौ दा दिनाव थांगोन नोङो बिस्रानिफ्राय लादो आरो बिबैया धनिस्कानो रौथायाव थांनो नागिरदों आरो जोङो रौथायाव ओमफ्राय धनिस्का बिबथैनो माबा हैनो नागिरदों बायदिसिना जाग्रा मुवा ओमफ्राय आमाइखौ नायगोन आरो लोमजाबाय थादों नालाय जोंहा आइनि फंबाया रौथायाव थांगोन जोङो दा रौथायाव थांसै हाम्फेया थांनो मोनाखै खनसेबो दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन बेबो आंबो गोबाव जाथारबायमोन जोंहा धनिस्काया जा खुसि नै
बेजोंसो बामजा फैबाय माथो दे आयु सोंद' बाबा थांसै आलासि नागिरदों थालांदो नङाबा बेजों दे खोमायाव सुफ्लंबाय माथो सुफ्लंबाय Dhaniska थालांदो दादिजों दे बेदराव फैदोंमोन नै बेदर बेदराव मैगङाबो नै फिसा फिसा बानलु गोदान हरदों आइया थालांदो दादिजों खख'नो ABCD होननो थागोन हा थांदो लांफालादो नोंखौ जों थांसै सांदों बिबैजों गावथारजों ओंखाम ओंख्रि थांसै ओरै खोरखिथिं नाहरबानो रौता सारियालिखौ नुहुरो टाउनखौ थावा 0 जाबायमोन ओमफ्राय जों दा रौतायाव थाव सोनोसै आरोना थाव पेट्रल Korino mundur no. Nei, Dhaniska बेजों बामजादों सोरजों आबै हा दे दे लाय दे माबा गोलोमबाय थायो बेना खर'आ मोनायावबो गोलोमबाय थायो थालांदो आबैमोनाव थालांगोन जेब जेब जादोंआनो बे फांखाथिं लानांसिगोन फांखा लाबाय थायो गोलोमनायजोंनो खानाया लेमलायलायबाय आरो जासुलि आबौनि मेथाइखौ लाजोब्बाय नोङो जासुलि थुम थुम सुजोबथारदों नांथाबा मोनगोनसो नोङो नै आरे बिदि जायो नायदो हाया मा लायनो केकखौ जाजोब्बाय नै धनिस्काया नांला नै थांबावनो नागिरलायबावो नै दे खारहर नागिरनायखौनो खेब नायनो मोजां नुदोंमोन नारथार नुथार बै गोजानावसो दोननांगौ बेनो मानबायनानै थाङो दे हानर दे मोनसेखौ सिगाङाव मा बांद्राय आयदा मोनि समाव गोजाननिखौ मोनथाराबाथाय गोलाव जाना हानरो जि सैथार बिराद सालाक ओरैथिं गाज्रि बिलाय ओइ जासुलि गालांसैसो नोंखौ आबैमोनाव थाबथासिगोन नामा आबै नङा बिदिनो खालामखायो बियो ओइ Dhaniska बा थाङा हा फैदो थांसै बा आराम मोनथारदो आरो गेलेनो माथि नायदों Dhaniska दादाजों ने दादा नै जोंना आथिङा बिराद मावो दे मोनबाय द' दै मा खालामलायो सानजों दांहरनो नागिरदों इलाय गैया दादा इस दासो खर'फोरदों दादा नायदों सुंनो बेरेंगा नायदों नामा Mama नै थिनहरलाय Dhaniska उनाव दोनना Dhaniska इलाय दादाया नाहरबाय इलाय दादाया इलाय नायगासिनो सासेया नाया इलाय नायबाय दा इलाय आव दे
เนี่ยमोनजाक ओइ आखायाव फिसा माबा लादों खालामगोन र' Bromo sekian. खालामनांगोन जानोबा Bah, Malaysia. सार्टिफिकेट बानायबाय ना बानायाखै बानायबाय बाजा सोना आलिरु होथेबायसो माथो बोरो आगैया बोरो पुलिसखाया बोरो Mayo mana ini? मानबा ओंखाम जानोसै जोङो ओंखाम आं जाखांबायानो खावसे आनैया नै भिडिअ लाफ्लादों बियो हा दासो भिडिअ लाफ्लादों ने आमाय देरसिन आरो आमाय देरसिनाव दंफैयो एसे जोङो होनाय नायनो हनै ओमफ्राय जोंमासाया बेदर संदोंनो जों बैथिंसो दंहैयोमोन नालाय आमाय मोनाव हाबहैबावबाय जोङो माखासेनाव हिनजाव लाबासो फैनोसै जों एबार जोंमा हिनजाव लाबासो लादों हनै एफा बोरायबा बुरिबाय खामायनो रोङिखायनो होआखै नङाबालाय होसिगौ Gasnya oleh kali. खामायग्रोना बहा मोनगोनदां मावनानै जानो हानाय जायो जोंखौ नायनो हानाय औ ओरै गामिनिखौसो नायगोन बेनो ओरैजाय हाजो गुदिनि गोरोबनो थानो हानाय ना आइ बिदिखौ